Hi viewers, welcome back to my channel. गासिबो गिदिरफोरखौ खुलुमहरबाय आरो उन्दैफोरनो अननाय जासिहरबाय। आं नोंसोर viewers-फोरनिसिम दिनै मोनसे गोदान vlog लानानै फैलायबाय। आसा खालामो बयबो जोबजासिम नायगोन होननानै आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै प्लिज आंनि चेनेलखौ subscribe खालाम, like खालाम आरो share खालामबानो जाबाय। दिनैनि vlogआ बेनो जागोन। दिनै बिफाया बाबाखौ दोनलांसै ओमफ्राय आं ओरै बाजार खालामहैनोसै आरोना। थिनालि बाजार जाहैनोसै आङो। मा मोनबोयो नायनोसै। दिनै थांनाय नायनि आरोना। होमबा नायलांबाय थादो। मोजाङै फुगार, एबारना निजों फुगारदो। दाउआ गोसोम गैया नामाथाय? दस्रायाव गैला नामा? अखा हानानै जिनो। बाजारनिफ्राय मा लाबोखो नै दाउ बेदर लाबोबाय। ना नायदोंमोन, नाया मोजाङानो गैया आरोना। सबाय बिमा बिफाया जानो लुगैदों जाहैदों, ओंखायनो सबाय बिमाखौ लाबोथारबाय आं मोननै। ओमफ्राय बानलु, ओमफ्राय मोदोमफुल बिबार दं बेयाव। ओमफ्राय नैबे जाहैबाय पियास एसे लाना फैबाय आरोना। ओमफ्राय नै गय सुफारिबो लाबोदों आङो, गय सुफारि जानो लुगैनानैनो। ओमफ्राय नैबे जाहैबाय बानलु बोरदोन, ओरैबायदि गोरलै गोरलैखा। बानलुखौनो गोसा मोना नालाय, ओंखायनो अरस'बाबो, ओंखायनो आङो बानलु बोरदोनखौ लानानै फैदों आरोना। बानलु बोरदोनखौथ' नुबानो लाखायो, 10 थाखानो बेनो, ओरैबायदि एसेल'। ओमफ्राय आंथ' नै 10 थाखानि गय सुफारियाबो मोजांथार। आंथ' दहाय बाजार खालामनायखौ बांद्राय खेबनायानो जायासै आरोना। मानो होनबा अखा हानायना, साथा हमनो ना थफ्ला थफ्लिखौ हमनो जानानैनो खेबनाय जायासै आरोना। ओमफ्राय माखौ लानो माखौ मानो जाबायना, बेग लानो ना माबा लानो। आरो आंना मना गैयाना, मना दंबा मोजां जागौमोन आरोना, खनसेनो सोजोबनाय। मनाबो गैयाना, गासिबो प्लास्टिक फिसा फिसा जाजोब्बायना। प्लास्टिक फिसा फिसाखौ आखायाव लाजोब्बाय आङो, आरो साथा हमबाय, बेग लाबाय, मबाइलबो लाबाय। ओमफ्राय मबाइलखौ गोलैजानो गिनानैनो ओमफ्राय आङो खेबनायानो जायासै आरोना। दे होमबा माबा ब्रेकफास्ट रेडि खालामसै। मा जानो? दाउदै दङ, दाउदैखौ माबानोसै। फनखौनो लाङाखै आरोना, आङो जि फन हरबाय थादोंमोन आरोना बिफानो। फनखौनो नायलाय नै लांनो रोङाखै बियो, चार्ज होनानैनो गालांदों आरोना। आं सानदों मा अफ जाबाय थाखो। सबाय बिमायासो माबायदि जागोनथाय, गोदै नंगौना नङाथाय। गोदैबासो गोथाव मोनोना, थेवब्लाबो जानो लुबैथारनाय नालाय। आंबो गोथाव मोनो सबाय बिमाखौ। सबाय बिमा एवनोसै आरो। बेदरखौ माजों जानोथाय? सबाय बिमा एवबाय, ओमफ्राय नैबे दाउ बेदर बेबो मोनबाय। ओमफ्राय लास्टआव जाहैबाय नै आं दासो सबाय रुगासिनो आरोना। सबाय जहल जानोसै। दालिखौबो बाबाय सामफ्रामबो जायै बाबाया बे दाउ बिदैजोंनो जाखायो नालाय, ओंखायनो खनसेनो संखाबाय मोनानिबो। दिनैना बेनो जासिगोन आरोना, मोनायावबो। सबायखौ सानाव जाग्रोसै, मोनायाव जाया सबायखौथ'। ओमफ्राय दाउ बेदरा ओंख्रिया संखाबाय आरोना। दा ओरैनो मोनसे माबा भाजिल' खालामसै आरो।
आइमोननाव खान्थाल जाहैदों जों नै बाबाया खान्थाल गोमोन जासोगारोना ओंखायनो खान्थाल गोमोन मोननायखाय लेंहरदों आरोना। नैबे जाहैबाय मोनानि बिफाया खालायबाय नै जा बुरजा मोनदों एबार जानोसै बेखौनो।